थ' हेल' लोगोफोर, good morning to you all लोगोफोर। थ' नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों लोगोफोर। बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर, जोबोर इम्परटेन्ट आरो दुखु गोनां आरो दुखुनांथाव, रागा जोंथाव बेफोरबायदि आरोना। थ' लोगोफोर, मैया दाखालिसो जाना थांनाय मोनसे एनकाउन्टार जे जाय मानसिया एनकाउन्टार खालामग्रा आरोना, बे मानसिनि न'आ नैबावनो आरोना, नै बिखुनजोनाव थायो आरोना। बेयाव बिखुनजोनाव माने जोंनि न' खाथियावखा, जोंनि सिमना सेनखा आरोना। बिनि बागाना नैबेनो, नैबे नुनाय बागाना गय फिसा फिसाया आरो बैथिंबो दंबावो आरोना। बेफोरबायदि मालायफोरखौ बेफोरबायदि खालामै खालामै बिथाङा बेफोरबायदि सम्पति आरजिगासिनोमोन आरोना। माने आंथ' मानसिखौ मोजांसो सानोमोन। माने मानसिया गामिफ्राव बेफोरबायदि जेबो देखाया नालाय, बेखायनो माने सिरि जानायखाय माने मोजां सानोमोन आरोना मानसिखौ। थ' दा मिथिबाय बेफोरबायदिजों लोब्बा दं होननानै। माने आं मिथिनो मोनबाय आरोना, मानसिखौ नायनायाव मोजां नुयो आरोना, माने मानसिफोरनि सिगाङाव सिम्पोल देखायो आरोना, गामिफ्राव, बिहाव बिखुनजोनि गामिफ्राव नै बेफोरबायदि आरोना। जोबोद दुखु, गावनो मावनानै जाग्रा, गावनो एफा मावनानै जायो, ख्रुब ख्रुब मावो गावबो। थ' मालायखौ एफा बिदि खालामनो नाङामोन आरोना। बियो एफा बिदि अन्नाय गैयि, मालायखौ बेफोरबायदि अमाफोरबायदि, दाउफोरबायदि बेफोरबायदि बुथारनो नाङामोन आरोना। खमसे खम गावबो मावनो जाग्रा, खमसे खम बुजिनांगौमोन आरोना बेयो मानसिया। स' आं जोबोद दुखु मोनदों, दिनै नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ लाबोनांगौ जादों आरोना लोगोफोर। माने बिथांनि न'आ जोंनि सिमनासिन आरोना, बेयाव बिखुनजोनाव थाथ'यो। गावनि न' लुथ'वाखै बैयाव गावनि हायाव। थ' नैबे बिहाव बिखुनजोनि माबा आरोना, बे हा नैबे गया, ओमफ्राय नैबेनो जोंनि नै माने खाथि खाथि आरोना। बिथाङाबो बेयावनो थायोमोन। दा हौवा हिनजाव गैया आरोना, मानसिफ्रा खारना दं आरोना। खारखागोन, नङा नङा, दायखौ मावनालाय खारखागोन। बेनो आरोना। आंखौ जेबो गाज्रि मोननाङा लोगोफोर, जे आं नोंथांमोनहा जे एसे मिथिथों होननानै माने खोन्थाहरनाय जाबाय आरोना नोंथांमोननो, जे जोंनि न' खाथियावनो नालाय बिसिना। जे आं माने बिनि नामफोरखौबो आं डाइरेक्ट बारा मिथिया आरोना। माने आफादफ्राव मा मा नाम लादों मादों, बेफोरबायदिखौ आं बारा मिथिया आरोना। जायखिजाया दायो मानसिफ्राथ' गैया। दाखालि पुलिस फैदोंमोन, माने पुलिसा नागिरफैदोंमोन आरोना दाखालि। थ' मा होनबावनो ना लोगोफोर, जानानै थांबाय जेला। दाथ' माबाया नियाया माने सिखांखानांसिगोन, नङा नङा। थ' लोगोफोर, नोंथांमोना मा सानदों, कमेन्ट खालाम आरोना। थ' नैबेनो आरोना बिसिनि बागाना। आं दायो दखानाव थांनो नागिरदों आरोना, बाजाराव। थ' लोगोफोर, एफा बिदि माने मालायनि न'खरखौ एफा बिदि सिलिंखार खालामना होनायखौ आं मोजां मोनाखै आरोना। बेखौ माने बिथांखौ आं मोजां सानोमोन, बिथाङा एफा बिदि गोसोनि नङा सानोमोन आं मानसिखौ। बिथाङा साख्रिबो मावा मुबो मावा आरोना। बिथाङा बेफोरबायदिनो माने फरेस्टनि मानसिफोरजों थाफानानै बेफोरबायदि खामानि मावो आरोना। बियो माने फरेस्टनिखौनो होनदो। थ' मा होनबावनो ना लोगोफोर, बयबो बिदिनोसै दानि जुगाव, गावनि जानो थाखाय बेफोरबायदि मावो। थेवबो मालायनि न'खरखौ बेफोरबायदि सिलिंखार खालामना होनो नाङामोन आरोना। आं जोबोद दुखु मोनदों लोगोफोर। दा नोंथांमोना कमेन्ट खालाम आरोना, नोंथांमोना माबोरै मोनदों लोगोफोर। बिथांमोनाथ' दायो हौवा हिनजाव गैया न'आवबो, नङाबा बेयावनो थायोमोन बिहाव बिखुनजोनावनो। लोगोफोर, नोंथांमोननिसिम बेखौनो खोन्थाहरनाय जादों आरोना, जे बिथाङा बेफोरबायदिनो जोंनि ओनसोलफ्रावबो बेफोरबायदि जायफ्रानाखि दंफां हाग्राफोर, बिथांमोनाबो रावबो सैखाया आरोना बेखौ। जायफ्रा मावनानै जायो, खस्थ' मावनानै जायो, बिथांमोनाबो रावबो सैया आरोना बेखौ, बिनि आखलनि थाखायनो आरोना। बिनि उपद्रब माने गोसो गाज्रि आरोना। माने आं मानसिखौ एफा बिदि सानामोन आरोना लोगोफोर। थ' दिनै साननांगौ जाबाय आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोबा दिनै बिनि थार माबाखौ गोसोखौ मिथिबाय आरोना आं, माबायदि मानसिनि गोसो। थ' लोगोफोर, thank you so much लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम लोगोफोर, जे आंबो दावगालांनो हानाय बायदि, नोंथांमोननि थाखाय बेफोरबायदि निउस हरबाय थानो हानाय बायदि आरोना। Thank you, bye bye लोगोफोर।